हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे फेसबुक पेजआव गासिखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय। नोंथांमोना माबोरै दं? मोजाङैनो दङ ना? ओमफ्राय आङो आथिमंगलाव मोननाय जिनिसफोरखौ दाबोनो आनबक्सिं खालामाखै आरोना लोगोफोर। हाबानिखौथ' आनबक्सिं खालामखांजोबखाबायानो, ओमफ्रायो आथिमंगलाव मोननायखौ खालामाखै आरोना। आं दाबो एसे नायबाय नायनाया, ओमफ्राय टटेल नायजोबाखै आरोना। ओमफ्राय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना लोगोफोर। एकदम भिडिअ खालामनो ट्राइ खालामसिगोन आङो एबारनिफ्राय। भिउसफोराथ' फैखाया फैनायालाय, ओमफ्राय लासैसो जालाङो नालाय गासिबो। नैबे द्राङाव सोनानै दोनजोबदों आरोना गासिखौबो। आं खेंनानै लाग्रोनि र'। गासिखौबो बे द्राङावनो सोनानै दोनजोबदों आरोना। सब गासिबो इयावनो दंजोबो। गासिबो दख'ना गामसा इदि गोजा आरोना लोगोफोर। आङो बिसिनायाव बरननानै लाग्रोजोबनि। मोनसे नायनोसै ओमफ्राय। बिसिना बुंजासे जाजोब्बाय नै आलाय सिलाय। बेखौ नायखांबायमोन आरोना। दाख्लै नायदों जों बोरायजों आंजों। ओमफ्राय दिनै बोराया गैया आरोना, खामानियाव थांदों। ओमफ्राय रावबो गैया। आं हारसिंनो आनबक्सिं खालामसै। न'निफ्राय हरनाय आरोना बियो। र' नायनि बिदिब्ला। हारसिं नालाय इन्ट्रेस्ट जानाय नङा भिडिअ'आ। र' आंनि स्पेसियेल मोनसे बुक दंमोन आंनाव। आंनि स्पेसियेल बुक लोगोसे ब्लाउस साद्रिखौ बिराद मोजां मोनदों आङो एकदम। समायना लोगोफोर आंजों। बिथिं दोनथ'नोसै। बे बोरायनो होनायमोन आरोना आर'नाइ। आंनि स्पेसियेल गिफ्ट। बिराद मोजां मोनदों दख'नाखौ। थेंक इउ स' माच गासै रायजो राजाफोरनिसिम आंनो बे गिफ्टखौ हरनायनि थाखाय आरोना। बे दख'नायानो गोजा आरोना गासिबो। केमेराखौ एसे खाथियाव लांबाय।